आगे को नंबर बाजवा ओए ना हो तुम मरमो तो लोगोफोर नोंथांमोना बिथांखौ सिनायखायो दिप ब्लग बिथाङा मटर ब्लग खालामो तो नोंथांमोनाबो सापर्ट हरदो आंखौबो सब्सक्राइब लाइक कमेन्ट जास्ट मोनसेल'सो खालामनांगौ लाइक शेयार साबस्क्राइब होनांगौ एकदम थुलाबायना थुसिलाबायना जोसिलाबायना साबस्क्राइब होनांगौ नोंथांमोना मा खालामनो जिखुनु साबस्क्राइब जानांगौ आरोना दे जाबाय थेंक इउ लोगोफोर मा होनो हौवा गोदाना फैबाय आरोना दायो फैनानै दायो जिरायदों दसे उनाव हाबा दानसिगोन लोगोफोर हाबा दानखांबाथाय ससे भिडिअ देखायबावनोसै बिनि उनाव ब्लगखौ फोजोबनोसै आरोना लोगोफोर थ' नोंथांमोना नायलांबाय थादो आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्टआव लिरनानै हरदो लोगोफोर मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामहरदो चेनेलखौ लोगोफोर राजिबदा ओके ए बैसागो मोसाहोनोसै आरो माथो खालामनो आरो किन्तु गरसंनाव मोसाजोबनांगोन दे उठिबालाय नाचिबालाय बिहु गाम बारू সকলো গাম মই সকলো জনগোষ্ঠী গাম ओके राजिदा মানে আমার হুরু হুরু লড়া ছোৱালী তাতে প্ৰগ্ৰামত দেখা পালে একদম মোক এটা পিছা নেৰে আৰু এতিয়া थैंक यू दादा আছে আমাৰ সিদিনা আমি প্ৰগ্ৰাম কৰিলোঁ দাদা थैंक यू আমাৰ যে সমবাৰ প্ৰগ্ৰাম আছিলে খুব ধুনীয়াকৈ হৈ গৈছে थैंक यू আচ্ছা দাদা এইফালে আহক তেখেতে হ'ল আজিৰ বিয়াৰ মুখ্য মালিকজন অকণমান হাত চাপৰ দিব লাগে দাদাৰ কাৰণে আৰু মই আশা ৰাখিছোঁ সকলো অকণমান আহিছে সকলো আশীৰ্বাদ কৰক তেখেতৰ দ্বিতীয় ছোৱালী যাতে পিছলৈ জীৱন খুব ধুনীয়াকৈ যায় আৰু ভগৱানৰ ওচৰত কামনা কৰিব লাগে আকৌ আশীৰ্বাদ দিব লাগে চবে थैंक यू দাদা थैंक यू অকণমান হাত চাপৰ দিব লাগে একেলগে थैंक यू किन्तु जोङो मोसानांगोन दे दाखालिथ' आं खाथियाव मोसानो मोनासै नालाय दिनै खाथियावनो मोसागोन आं दे सोर मोसायो नायनो एकेबारे ओके जय गोथार जुलिनि एको হোৱা নাই एको হাল্লাই হোৱা নাই কেনেকৈ হ'ব বিয়াই নহয় এইটো হাল্লা নহ'লে হয়নে নাই जय गोथार जुलिनि दासो जादों दे ओके चलो राजिदा आगे को नंबर बाजवा ए मोसानांगौ गसंनानै बा गासिबो साबाय
janjiयाव दैखौ लानायजों समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन समायथारदों गासिबो समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन समायथारदों बिबारनि दखना गाननानै बोस्लाय जानजियाव दैखौ लानायजों समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन समायथारदों गासिबो समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन समायथारदों दरा गरिया दोंना गैया दरा गरिया खैनानिया बांद्राय मोसानो हायो दरानिया बांद्राय मोसानो हायो नायनो जोङो दे आमा दरा बेसे नासियो बारा सुवाले दरा नासियो बारा साव एकालगे जय दरा गोदाननि एकालगे फागुननि सान्दुं गंगार खावलायानो जाहाबलांबाय सनाखौ नारें खमला बायदि मोनजुलांबाय एकालगे फागुननि सान्दुं गंगार खावलायानो जाहाबलांबाय सनाखौ नारें खमला बायदि मोनजुलांबाय एकालगे बेसर बिबारनि दखना गाननानै बोस्लाय जानजियाव दैखौ लानायजों समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन समाय लासैनो बायदि एकालगे समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन समायथारदों गसंनानै गासिबो जय खैना गोदाननि जय खैना गोदाननि गासिबो एकालगे सबाय नाचिबो एकालगे फागुननि सान्दुङाव दखनानि गाब गोदान थबाय सनाखौ सिख्रि सिख्ला बायदि नुलायलांबाय फागुननि सान्दुं दखनानि गाब गोदान थबाय सनाखौ सिख्रि सिख्ला बायदि नुलायलांबाय बेसर बिबारनि दखना गाननानै बोस्लाय जानजियाव दैखौ लानाय समायथारदों गुफुरै हायनो मानाय दंमोन आच्छा बरनि बोले एकालगे बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा एकालगे बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा एकालगे बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा हाय मा दैजों गोजोबो गांजेमा हाय मा दैजों गोजोबो गांजेमा जाफैदों खनै गंगार फैदों खनै जाफैदों खनै गंगार फैदों खनै हाय मा दैजों गोजोबो गांजेमा एकालगे हाय मा दैजों गोजोबो गांजेमा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा बोरो गासिबो बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा गासिबो बागुरुम्बा गुरुम्बा गुरुम्बा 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 राजीव दा आती माहिती घेऊन काय
ওই না হত মধু মরম ওই না অকমান আকৌ এবাৰ জোৰকে চিঞৰিব লাগিব ओके ठीक है चलो राजीव का जासी भी न पानी तू भी पिया ओए ना लागे भूखा ओ जो बोनो दो दुख ओए ना हो जासी भी न पानी तू भी पिया हो दूध से धीरे नो हो देवदी से लोरे सापर दूध से धीरे नो हो ओए ना हो ওই না হো মধু মরম ওই না হো রানী লিতয় বহা ঘরে ঘরে গেলে
আমি অকণমান আমি ৰেষ্ট ল'ব লাগিব